Yamrok trasti CHAITOKMUNG HEZAMARA RD block ni bisingo KWPLA Katharchara Rwngnok ni Thwngkholao SUSHANTA DEBBARMA Memorial Football Knockout Tournament SONGCHAJAK tongo. Abo haikeno Baikhantapur BC by Dumrakaridok THWNGLAIMANI bisingo Baikhantapur 2 goal liwi KWPLA. Baikhantapur KWPLA also. Baikhantapur win. Foot referee tongnai Bikas DEBBARMA. Man of the match. Protect best on the man of the match. ঠিক আছে খেলাও তো হার জিতন দङ ha TINI जों Dumrakari versus Baikhantapur SUSHANTA Memorial Football Tournament जों खालायमानि तामानि बागै जों फुटबल खालायखा जों इनग्रेशन नि सालाव कक साजाका SUSHANTA DEBBARMA बखरकसा बलायखे फुटबल ना हामजागो ताई ओ कामी आमचाइनि बागै बलायखे एक्टिभ अबनि बागै थैमानि या गलफाना जों अबहायखे मुइतो खालाय जों फुटबल टुर्नामेन्ट दिबो बतिनि जों बाय करिफानो बनो मुइतो खालाय जों खायो ताई ओ फुटबल टुर्नामेन्ट खायमानि इंके मेन अबनो नायदि ताबुकनि चिनि सिक्लारक गोबांमा फेकमा फासिंग थांगै तंगो निनि थंरक करिखा अबनि बागै चिनि ओ सिक्लारकनो जों तैसा ओ बरकनि फेकमा लामा थां तंमानो जों मथाकनानि बागै जों बरकनो अबहायके बखा स्रांरिबो ताई गोबांमा जागा जों अबहायके फुटबल थंनानि बिसिंतै चिनि बरकनि चिनि सिक्लारकनि बखा बलायके स्रांगो गैताय तिनि अरो जों गोबांमा नुखा चिनि नायफैनायनि बिसिंगबो बरक बावबोनो सावनायदि फुटबल थंमानि बिसिंतै चिनि बसा खामबो ताई चिनि बाया फिसिं खामानि कैसा हालक मानो अबनि बागै जों तिनि फुटबल मथंगो खाख्लायो जों बसकांगो तेबो काहामगे नायथके मथं माननाय ताई तिनि सगजरा 14 मैच थंजाका ओ 14 मैच थंजागै तंमानि बिसिंगो बलाय काहामगै तंगो नायनायरबो बलाय खादं खाजाके नाय तंगो ताई थंनायरबो बलाय काहामगै थं तंगो